जोङो मैया बिदिनो मोनाबिलिनि 10ता समावहाय जोंना मोनसे आफाद दङ बड'लेण्ड माबा रादाब बड'लेण्ड माबा होननानै बड'लेण्ड NGO होननाय मोनसे जोंना टीम दङ। बे बड'लेण्ड NGO टीमफ्रा माजे माजे बिसोरो मटरसाइकेलजों गिदिंला गिदिं खालामनानै बेनिफ्राय जोंनो बायदिसिना रिपर्ट हराखै बिसोरो बबेजों मा ओंखारदों मा ओंखाराखै। थिग बेबादिनो बिसोर जोंनो 10ता समावहाय जोंखौ जोंनि स्टाफखौ रेडि थानो दोनाखै बिसोरो। बेनिफ्राय ओरैबायदि गारि ओंखारसिगोन सिङावहाय गारिजों लड जागासिनो दं होननानै जों खबर मोन्दों। बेनिफ्राय नोंथांमोनहाबो रेडि जाफैखादो होननानै स्टाफखौ लिंहरदों। दा बेनिफ्राय आंबो नंखायनो जोंनि बे सानफानि रेन्जनि स्टाफखौ लानानै जोंबो लासैनो दावखोलांनानै हाइद्रजों थांनानै बेनिफ्राय जों बिसोर जगाजग खालामनानै थिग बिदिनो गारिया ओंखारबोबाय जाहारबारि रेन्जनि आन्दारजों कल्टुगर डिभिजननि आन्दारजों। बेनिफ्राय गारिखौ जों नुनाय लोगो लोगो जों पार्टि मोननै ज' जाना जों होसोनानै ओमफ्राय गारिखौ लाखिनो थिनदोंमोन द्राइभारा लाखियाखै। बेनिफ्राय गारिखौ जोङो साइड खालामनानै बेनिफ्राय मा जाबाय ड्राइभारा गिनानै हारसिं बारजुमबाय आरोखि। बारजुमनानै लगे लगे गाव बारजुमलांबाय गारिया एसे हाखराव गोलैहैबाय बे पाटगाव टुल गेटनि खाथियावहाय। बेवहाय जोङो गारिखौ बाग्रायबाय नालाय ओमफ्राय मानसिखौबोथ' होसोनानै हमनाय जाहैबाय ड्राइभार। गारिजों लोगोसे मा हमनाय जाखो? गारिजों लोगोसे जोङो मोननाया दंफां मोनफादों। दंफां आखाइजों हानाय सन टिम्बार होनना बुङो, हेन्ड सन टिम्बार, साल सन टिम्बार आरो बे 27 पिस अनुमान 20-21 सेफ्टि बिदि जागोन आरो गारि फिसा। गारियाथ' गिदिर नङा, गारिया फिसा सेन्ट्र गारि। ओमफ्राय नाम्बारखौथ' नोंथांमोनहा मोनलांखागोन। औ आदसा। हमजानाय सुबुङा बबे जायगानि होननानै? हमजानाया जाहैबाय नर्थ गुवाबारि। मा मुं? सन्जय मुसाहारि। बिफानि मुङा जाहैबाय दन्दा मुसाहारि आरो बेनि बैसोआ 27 बोसोर। बिथांखौ दा मा खालामनाय जादों? बिथांखौ जोङो दिनैहाय गोजौनि निर्देश बादियै आरो जोंहाथ' बिदिनो गारिजों लोगोसे आसामिखौ मोनफाबाय हिसाबै जोंहाथ' जेलाव लांनांगौ जाहैबाय। दा नंखाय जों गोजौनि निर्देश बादियै दिनै फुंनिफ्राय जोङो सिगाङावहाय कभिड टेस्ट खालामबाय, मेडिकेल टेस्ट खालामबाय। बेनिफ्राय जोङो गसाइगाव जुडिसियेल मेजिस्ट्रेटनावहाय देखायहैनानै ओमफ्राय बिथांनिफ्राय पारमिसन लानानै बिथाङा लिरना हरबाय जोंखौ। ओरैनोथ' सेकेन्ड सेटारडे अफिसा ओरैनो बन्द', जार फले जोंखौ बिथाङा क'क्राझाराव लांनो निर्देश होनायखाय जों क'क्राझाराव जेलावहाय सोनानै फैबाय आरोखि। दे जोङो हाग्राखौ होबथानांगौआवहाय आङो बुंनो सानदों मा अखल खालि जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफ्राल' बे जोंनि हाग्राखौ होबथानो हाया। मानोना पाब्लिकफ्राबो बुजिनांगोन। पाब्लिकफ्रा गावनो साननो हानायनि माबा नङाब्ला साननानै जुदि बेखौ ज'यैनो डिपार्टमेन्टजों लोगोसेयैनो जुदि बिथांमोनहा होबथानो गोसो जायाब्ला बेखौ अखल खालि फरेस्ट डिपार्टमेन्टजोंल' होबथानो हानाय नङा। आजिखालि जोङो ओरैबायदि दा जोङो बे जिनिसखौ जोङो कल्टुगर डिभिजननि आन्दारखायसो जों गोजानखायसो जोंखौ सियारि खालामाखै मैया। मानोना जोंखौ ओरैबायदि जों रेन्जनिफ्राय गायनानै ओंखारब्लानो खाथि खालानि मानसिफ्रा जोंखौ सियारि खालामनानै मबाइलजों खबर हरनानै जोंखौ बिदिनो खारखुमायो आरो। मबाइल जुग जाहैबाय। प्लास जों ओरै थाङोब्ला हरै थांबाय होननानै जोंखौ खिन्थाहरगोन। प्लास बे हाग्राखौ होबथानांगौहाय आङो सानदोंबा रायजो राजाफ्राबो पाब्लिकफ्राबो ज' जानानै जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि BTC ओनसोलनि हाग्राखौ होबथानांगौब्ला जोंनि मेनाथ' जोंना बर'फ्रानो जाहैबाय। बर'खौनो आं होननांगोन। दा बर' रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों बयबो नैबे हाग्रा होबथानायावहाय डिपार्टमेन्टजों लोगो लानानै ज' जानानै होबथायोब्ला मोजां जायो। मानोना दा डिपार्टमेन्टआवहाय जोंहा जथेस्थ' स्टाफबो गैखाया, गोदान रिक्रुटमेन्टबो जानाय गैया। आरो जा स्टाफफोर दङ बिसोरबो माखासे बैसो जानाय माखासे बेमारिबो जाहैबाय। दा नंखायनो जोंहा दा लोगोआवहाय दं जोंहा फिक्स पे पार्सनेल पस्ट होननाय बिसोरखौ लानानै प्लास जों माखासे स्किल लेबारफोर सोनानै जोङो एसे सालायलाङो, उफाय गैया। आरो आं बेखौनो खावलायनो सानदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ जाहाथे बिथांमोनहाबो डिपार्टमेन्टजों लोगोसेयैनो बे जोंनि ओनसोलनि गावनिनो साननानै हाग्रा होबथानाय जेन' मदद खालामो, हेफाजाब होयो। आं बेखौनो बुंनो सानदों बा खावलायनो सानदों आरोखि।